Không đi hết. À, nó to khám ya do cái gì nó khám ra. À, em bị xin bút tiếng lo khác khám phải chứ nó phải miếng. Chạy cho anh ta xoay mà. Yang full silver kala bokka itu di situ terus habis. Itu aing tu kan. Ujung semua kira bukan semua kira. Ay, bora nate. Bora bisi pam saka. Aja jangan orang saya campur mie ya, kerja kerja sih untuk kita Salah cari betul sama le. Ang mahin nuk sini azar kare. Angre Matisha Regional Committee ni sini Pup Salka Division ni Angre Matisha Regional Committee ni ang President ang Tapos Deborma ang Puroni na Koroksa Michael Tongnai abon. Mo tinta mungkin mo nungkagot. Mo belai keno খুব जों नायनो खांखो बेलाय थांनाय 10 तारिख एडिशननि इलेक्शननि रिजाल्टनि पडनि थाखायनो जों नुखा जिचिनि नय हालहालि आश्रमबारियाव गोबां मा जागायाव चिनि आईपीएफटी पार्टी ऑफिस बखक जाखा चाम्पाहावर सिकारीबारी बेहलाबारी गोपालनगर निनि तकजाया राजनगर गोबां मा जागायाव माहायकेनो ताबुक कताल बाचाय फाइनाय चिनि तिप्रामथा एबा खेबा टीपीएफ टीएसपी नि बिसिंतिखे जे ताबुक बाचावया कोनै एडिसी इलेक्शन बरक बाताय ताबुक कप्लायंखा बरक कप्लायं माने बिसिंतिखेनो सारा त्रिपुरा मोटामुटी जत्तो जागावनो अमाहायके चिनि सन्त्रास बरक खायका जोंहाबो मकल बायथांनो नुगै दङ बेलायखेनो अब लाचिमा सिंसा तांगै हिंखे बेलायखेनो चिनि समाजनो अब खुब बेलायखेनो हामिया लामानो फुनुगै दङ जों जे जागायाव 2018 आईपीएफटी बीजेपी सरकार जेफोर फाइपुरु आफोरो किन्तु अमाहाय घटना रक जों नुगिया मकल बायथां किन्तु बा जों उखिपिबो जे 2021 नि निर्वाचननि बिसिंतिखे जे 10 तारिखआव रिजाल्ट अबनि बिसिंतिखे गोबांमा जागायाव चिनि पार्टी अफिस सिमिया चिनि तंमानि नक थाय नक हुक सकजाखा तकजाखा सुबायजाखा दुगान नक बखक जाखा रां पैसा पर्यन्त सेकजागै लांजाखा अमाहाय घटना रक जों समाजो ताबु नुगै मानखा तावनि बागै हिंखे आबन बिसिंतिबो जों राबार बागान न राय रासुइ रिमानिबो नुखा तारबो सकला बै रिमानबो नुखा अमाहाय जों गोबां मा घटना रक जों चिनि जों नुगै दङ ताबुक जों नायदै चिनि आईपीएफटी पार्टीनि लिडारशिप बरक ताबुक फानो जों सन्त्रासनो सृष्टि खायनानै नायाखै जों सब समयनो बरक बाय मिलिबै समाजनो काहामकै लांनानै बागै जों वानसुग्लाय दङ खायफानो उ जागायाव तिप्रा मथा हिनजांनाय बरक बेलायखेनो सन्त्रास सृष्टि खाया कोनै अमाहाय बरकनो हैरानि सृष्टि खायगा सन्त्रास सृष्टि खायगा जों नुगै मानो चिनि बासायबारिनि पार्टी अफिस थांनाय हर सकसाय रिमानि अब एक्चुअली बरक बाय एक्चुअली क्लेश मानि अमाहायनो जे चिनुरो चिनि कायसा बाजार रेगुलेटेड मार्केट नि अंडारो कायसा जे बाजार दंमानि बासायबारि बाजार दंमानि अब एक्चुअली निनि एडिसी निर्वाचन नि जितिमानि परेनो तिप्रा मथार दखल खायखिगा जुरजार खाय बरंनो चिनि जे थुमनाय बरक दंमानि बरंनो निनि सिक्रो सकरो खायगा बुरे बारा खायगा अमाहायकै बरक बाजार सेगिनो हारका अब सेगिनो हार माने या गुलो जों सरकारि रुल्स मुताबिक जों आइननि मुताबिक जों तैसा सरकारि बरक बाय जों कक्साय एग्री बाय कक्साय जों तैसा चिनि बरकनो जों थांनाय सालनि सिमिनो जों बरकनो तैसा थुमनानि बागै चिनि बरकनो जों तैसा रिगुइ आबुनि हर सि आइमालिया बरक आबुनि प्रतिरोध नि बागै चिनि आईपीएफटी नि पार्टी अफिस सकसायरिखा आजागावनो नुकजागो जे जों साइमानो जे म सय तिप्रा मथानो उरो सगैरियो जों
एमनेते जों मकल बाय नुगिया फानो जों म बरनो चिन्नितनो जों सिनिनो मानो अमाहायनो जे बरक थांनाय हरनि 8टा नागा तो बरक मिटिं खायगा बरनो हायते बरक अमाहायगे घटना खायगाना सिनि अबশ্যই एकदम गाहाम आबो रिपोर्ट मानजात दङ ओंखाय आंते तो कुक सानानि कक करिवरो जे कक म जे घटना अंगै दं माने एक्चुअली आबो तिप्रा मथानि हयते no अंगै दं आबो tak jemoi don lukurun tam kok kesana musung आं लुकुरंनो मनो सानानि मुसुंगो नरक तिप्रा मथानो हामजागै एडिसि वो तुबै फायगा अबশ্যই नरक वेलकाम आं बरंनोबो वेलकाम जानोगो नरक फियाबा वेलकाम जानक फानो मनो आं सानानि मुसुंगो जे बरकनि न खुकनो नष्ट खायै पार्टी अफिस न बखगै खरकसा करि बरकनि न फुंनो सकसाय रहरै जीवन फानो बकुचुगो काइमै आं एक्चुअली सानानि मुसुंगो जे अमाहायगे बरक जीवन फानो कायसानो नष्ट खायै ते गेसा पार्टी जीवन फानो अब बरकनो नष्ट खायै कुचुगो काइमै ओंखाय आबोनो जों सानानि मुसुंगो जे ना जेहेतु समाजनो नायनायनि बागै सामुं तांनायनि बागै जेहेतु एडिसिनि निर्वाचननि बिसिंतिखे नों फायगांखाय सामुं काहामखाय तांगै फुनुक आनिखे बनो जे सामुं बिसिंतिखे बरनो हामजाक मानि मान हाननाय याखाय जों समाजो जों तामहिन सानानि जों समाजनो आबो निनि जनगणनो आबोनि तेइसा बरंनि जे आबोनि परिणाम जिनिसटा बरंनो तेइसा रिनाय आबो आसुंगा